खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव आं मा खौरां लानानै फैदों बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो हमदां हाखाबाय जेराव नोंथांमोना आंनि उनाव थानाय जा डिसप्लेनि गेजेरजों गंसे गुदि फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै सासे फोरोंगिरिया मोसानाय फोरोंदों आरो बे मोसानाय फोरोंनाय भिडिअआनो हादोरनि गुबुन गुबुन खौरां बिजोङाव जायगा मोनगासिनो दं आरो सावरायजागासिनो दं आरो बे जाथाय एबा बे नुथायानो गुबुन रायजोनि नङा बे जाथाया जादों जोंनि बिटिसिनिनो आरो बिटिसिनिनो होनना बुङोब्ला बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर'मानि गंसे बर' बिजोंनि आलागजार गुदि फरायसालियाव सासे फोरोंगिरिनि भिडिअआ हादोर नाङैनो गोसारदों आरो सावरायजादों आरो बे सावरायजानायनि गुबै जाहोना जाहैबाय बिथाङा सासे फोरोंगिरि आरो बे फोरोंगिरिनि मुङानो जाहैबाय आलागजार गुदि फरायसालिनि बर' बिजोंनि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारी आरो बे खोरोमसार बसुमतारी बिथाङा माखासे उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै बर' मेथाइजों मोसानाय फोरोंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे भिडिअआनो रायजोनि गोबां खौरां बिजोङाव जायगा मोनदों आरो हादोरनिबो गोबां गिदिर गिदिर खौरां बिजोङाव जायगा मोनदों जेराव खोरोमसार बसुमतारी बिथाङा उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरजों लेखानि एबा लेखा फोरोंनायनि अनगायै बिथाङा बर' मेथाइजों मोसानाय एबा मोसानाय फोरोंनाया हादोर नाङैनो गोसारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे मेथाइयानो जाहैबाय जेराव थांनाय बोसोराव गोबां माने बे मेथाइया भाइरेल जादों एबा गोबां रायजो राजाफोरा अनसायदों बिदिब्ला फैदो मा मेथाइखौ दामनानै बर'मा थामहिनबा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर'मानि गंसे बर' बिजोंनि आलागजार गुदि फरायसालियाव खोरोमसार बसुमतारी बिथाङा उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै मोसानाय फोरोंदों जों बिथांनि बे भाइरेल जानाय भिडिअखौ जों नोंथांमोननो आबुङै दिन्थिनो लानि मुस्रासानाय आगै सोरखौ नाहरनानै सानदानाय गेर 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 मुस्रासानाय आगै सोरखौ नाहरनानै सानदानाय खालटां टां खुलटां टां खालटां टां खुलटां टां सोरगिदिं गिदिं सा अ आगै खिजुरि सिङाव सोमजोरै खानाय बानाय अ आगै खिजुरि सिङाव सोमजोरै खानाय बानाय नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों आदा नोंखौ नाहरनानै मुस्रासानाय आगै सोरखौ नाहरनानै सानदानाय गेर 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 मुस्रासानाय आगै सोरखौ नाहरनानै सानदानाय खालटां टां खुलटां टां खालटां टां खुलटां टां सोरगिदिं गिदिं सा अ आगै खिजुरि सिङाव सोमजोरै खानाय बानाय अ आगै खिजुरि सिङाव सोमजोरै खानाय बानाय नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों आदा नोंखौ नाहरनानै मुस्रासानाय आगै सोरखौ नाहरनानै सानदानाय गेर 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 मुस्रासानाय आगै सोरखौ नाहरनानै सानदानाय खालटां टां खुलटां टां खालटां टां खुलटां टां सोरगिदिं गिदिं सा अ आगै खिजुरि सिङाव सोमजोरै खानाय बानाय अ आगै
खिजुरि सिङावनि सोमजोरै खानाय बानाय